गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आं बरायनानै आङो लायो। लोगोसेयै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय गोथार जिउनि बिथाया रंजानाय। जेब्ला जोङो गालातियानि बिलाइ 5:22 फरायो जों बेयाव मोननो हायो। बेयाव लिरनाय दङ, आन्थाय गोथार जिउनि बिथाया रंजानाय। जोङो थांनाय समफोराव खोनादोंमोन, जायनियाव गोथार जिउआ दङ, जायनियाव गोथार जिउआ थागोन बिनियाव अननाया थागोन। आरो जों दिनै खोनाबाय, रंजानाया गोथार जिउनि बिथाइ। दिनै नोंनि जिबनाव जेखि समस्या थाया मानो, जेखि अभाब आंखाला नोंनि जिबनाव नोंनि न'खरावनो थाया मानो, आन्थाय दिनै गोथार जिउआ नोंनियाव दङब्ला, नोङो दिनै गोथार जिउखौ मोनबायब्ला नोङो थारैनो रंजानो हागोन। मानोना इसोरनि गोथां रावा बुंबाय, गोथार जिउनि फिथाइया रंजानाय। जेब्ला जोङो नेहेमियानि बिलाइ 12:43 फरायो जों बेयाव मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ, बे दिनाव गोबांथार बुलिफोर होनानै रंजाबाय, मानोना फोरबोआनो बिसोरखौ रंजाहोदों। जोङो दिनै नेहेमियानि बिलाइयाव जोङो नुबाय, बै समाव जेब्ला इजराइलारिफ्रा फोरबोखौ मान होदोंमोन, फोरबोनि लागै बुलिफोर बावदोंमोन, बे समाव फोरबोआ बिसोरनि बुलि बावनायखौ नाजावदोंमोन। आरो बै समाव बिसोरजों लोगोसे फोरबोआ दङमोन। बिनिखायनो बिसोरो रंजानो थाखाय हादोंमोन। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों, मानोना फोरबोआनो बिसोरखौ रंजाहोदों। जोंबो दिनै गोथार जिउजों सुफुंजायोब्ला, जोंनियाव गोथार जिउआ थायोब्ला, जोंनि थासारिया जेखि जाया मानो जोङो दिनै रंजानो हागोन। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय जोङो खोनाबाय। बिनिखायनो नेहेमियानि बिलाइ 12:43 गाहाय सारियाव बेबादि लिरनाय दङ, आरो बिसोरनि रंजानायखौ गोजान जायगानिफ्राय खोनाज्लायदों। बै समाव इसोरा इजराइलारिफोरखौ रंजाहोदोंमोन आरो बेबायदियैनो इजराइलारिफ्रा जिउजों फोरबोनि उपस्थितियाव थानानै रंजादोंमोन। आरो बै समनि रंजानायखौ गोजान जायगानिफ्राय मानसिफ्रा खोनानो मोनदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो गोथार जिउआ नोंनियाव थायोब्ला नोङो दिनै रंजानो हागोन। जेखि समस्या नोंहा थाया मानो नोङो रंजानो हागोन। आरो बिनि गेजेरजों नोंनि रंजानायखौ मानसिफ्रा नुगोन आरो बिनि गेजेरजों सिनायनो मोनगोन नों जे इसोरखौ गियो, इसोरा जे नोंनियाव दङ, गोथार जिउआ जे नोंनियाव दङ। आरो बे रंजानाया गोथार जिउनि बिथाइ, बेजों मानसिफ्रा नोंखौ नुनानै मिथिगोन आरो सिनायनो हागोन। बिनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, गोथार जिउनि बिथाया रंजानाय। आरो बेबायदियैनो बै समाव इजराइलारिफ्रा इसोरखौ बाख्नायनानै रंजादोंमोन। आरो इजराइलारिफोरनि रंजानायखौ गोजान जायगानिफ्रायबो खोनादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बेबायदियैनो नोंनि गोथार जिउजों दैदेनजानायखौ, नोंनि जिउ खुंनायखौ गोजान जायगानिफ्राय नुगोन आरो गोजान जायगानिफ्रायबो खोनानो मोनगोन। बिनिखायनो गितफोरनि बिलाइ 126 2 सारियाव बेबादि लिरनाय दङ, बे समाव जोंनि खुगायाव मिनिनायजों आरो सालायाव मेथाइ खननायजों उसिफावदों। इसोरनि गोथां रावा बुंदों, जेब्ला जोंनियाव गोथार जिउआ थागोन, अब्ला जोंनि खुगायाव मिनिनाया थागोन, जोंनि महराव रंजानाया थागोन, जोंनि जिबनाव रंजानाया थागोन। आरो इसोरनि उसिफावनाय रंजानाय सान्थिया जोंनियाव थागोन। बिनिखायसो जिसु ख्रीष्टआ जहननि बेलायाव बुंदोंमोन, आङो फैबाय बिसोरो
गोजोननायखौ मोननाय बादि आरो उसिग्लायजासे गोजोननायखौ मोननाय बादि होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। बेनिखायनो बुंबावदों, जायनियाव गोथार जिउआ दङ, बेमारिब्लाबो दुखु दाहाब्लाबो बिनियाव उसिफावनाय गोजोननाय शान्तिया दङ। मानोना गोथार जिउनि बिथाया रंजानाय इसोरनि गोथां रावा बुंदों। बिनिखायनो गितफोरनि बिलाइ 126 नम्बरनि 2 सारिनि गाहायाव बुंदों, अब्ला संसारिफ्रा बुंज्लायदों, फोरबुआ बिसोरनि लागै गेदेर हाबा मावबाय। जेब्ला नोंनियाव रंजानाया थागोन, गोथार जिउआ थागोन, मानसिफ्रा मिथिगोन आरो बिसोरो बुजिगोन थारैनो नोंनियाव गोथार जिउआ दङ। आरो नोंनि रंजानाया बेयो जिसु ख्रीष्टनि थाखाय। आरो जिसु ख्रीष्टआ नोंनियाव थानायखाय, गोथार जिउआ नोंनियाव थानायखाय नोंनियाव गोजोननाय दङ, रंजानाय दं, बेखौ मानसिफ्रा नुगोन। मानोना जों थांनाय समफोराव नायदोंमोन, जायनियाव गोथार जिउआ दङ बिनियाव बिफा आरो बिसा बिजों लोगोसे दङ। बिनिखायसो नोंनि जिबनाव गोजोननाय रंजानाया थागोन। बिनिखायनो जेसायानि बिलाइ 61 बालाकनि 10 सारियाव बेबादि लिरनाय दङ, जेसाया नाबिया बुंदों, आङो फोरबुनियाव बिमायनो खुसि जायो। बे आयदायाव जेसाया नाबिया बुंदोंमोन, आङो फोरबुनियाव बिमायनो खुसि जायो। जेसाया भावबादिनि रंजानायनि खारना इसोरनि थाखायमोन। इसोरा बिनियाव थानायखाय आरो बे इसोरजों थानायखाय जेसाया भावबादिया बै समाव रंजादोंमोन। जोंबो दिनैबो जोंनियाव थोजासे धोन दौलत थाखा फैसा गैयाब्लाबो नोंनि जिबनाव गोथार जिउआ थायोब्ला, जिसुआ थायोब्ला, जोंबो दिनै रंजानो थाखाय हागोन। जेसाया जेरैबायदि बुंदोंमोन, आङो फोरबुनियाव बिमायनो खुसि जायो, जोंबो बेबायदिनो जोङो सानफ्रोमबो फोरबुनियाव थानानै रंजानाय आरो खुसिखौ जोङो मोनगोन। मानोना इसोरनि गोथां रावा बुंदों, जिसु ख्रीष्टखौ सान्थिनि राजा होननानैबो इसोरनि गोथां रावा बुंदों, आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो बे आयदायाव जेसाया नाबिया बुंदोंमोन, आङो फोरबुनियाव बिमायनो खुसि जायो। जोंबो दिनै रंजानो हागोन। माब्ला? जेब्ला जोंनियाव गोथार जिउआ थागोन। आरो बेबायदियैनो जेसायानि बिलाइ 61 बालाकनि 10 सारियाव बेबादि लिरनाय दङ, आङो आंनि इसोरनियाव गोबारै रंजायो। जेसाया नाबिया बे आयदायाव बुंदोंमोन, आङो आंनि इसोरनियाव गोबारै रंजायो। जोंनि दिनै रंजानायनि जाहोना इसोरनि थाखाय। जोंनि दिनै रंजानायनि जाहोना जिसु ख्रीष्टनि थाखाय। जोंनि दिनै रंजानायनि जाहोना गोथार जिउआ जोंनियाव थानायनि थाखाय जानो नांगौ, आंनि अनजाग्राफोर। बेबायदियैनो बै समाव जेसाया भावबादिया बियो रंजानो थाखाय हादोंमोन। बै समाव जेसाया भावबादिनि रंजानायनि जाहोना मामोन, आंनि अनजाग्राफोर? मानो जेसाया भावबादिया बै समाव दुखु दाहायाव थादोंमोनब्लाबो, दङमोनब्लाबो, मानो बियो रंजानो थाखाय हायामोन? बिनि रंजानो हानायनि जाहोनखौ जों दिनै मिथिनाया मोजां, आंनि अनजाग्राफोर। मानो जेसाया भावबादिया बियो रंजानो थाखाय हादोंमोन? जेब्ला जोङो जेसायानि बिलाइ 61 बालाकनि 10 सारिनि गाहाय सारिखौ फरायो, जों बेयाव बेबायदि मोननो हायो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, मानोना बियो आंखौ बासायनायनि खसाबखौ गानहोबाय आरो धोरोमनि गस्ला फिनबाय। बै समाव जेसाया भावबादिया रंजानो थाखाय हादोंमोन। मानोना जेसाया नाबिया मिथिदोंमोन बियो बासायजानायखौ मोनबाय। बिनिखायनो बुंदोंमोन, मानोना बियो आंखौ बासायनायनि खसाबखौ गानहोबाय। बासायजानायखौ मोननायनि थाखायसो जेसाया भावबादिया रंजानो थाखाय हादोंमोन। दिनैबो बे संसाराव जेरै जोंबो गोजोननाय गैयै बेबायदि संसाराव
नोङो गोजोनै थानो लुबैयोब्ला रंजानायखौ नोङो मोननो लुबैयोब्ला थार गोजोननाय शान्तिखौ नोंनो नांगौब्ला नोङो बासायजानायखौ मोननो नांगोन। जेब्ला दिनै नों बासायजानायखौ मोननो हागोन, नोङो बासायजानायनि उनावसो जिसु ख्रिस्टनाव थानानै गोथारै जिउजों सुफुंजानानै नोङो रंजानो हागोन आरो रंजानायखौ मोनगोन। अब्ला जों मिथिबाय बै समाव जेसिया नाबिनि रंजानायनि जाहोना बियो बासायजानायखौ मोननायनि थाखायसो रंजानो थाखाय हादोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जेब्ला जोङो बासायजानायखौ मोनगोन, जेब्ला जोङो बासायजागोन आरो बासायजानायनि उनाव जोंनि जिबनाव बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्टआ थागोन आरो बिनि उनाव जों गोथार जिउजों जोङो दैदेनजागोन आरो गोथार जिउआ जोंनियाव थागोन, अब्लासो जोङो बै समाव जेरै इजराइलारिफोरनि रंजानायखौ गोजान गोजान जायगाफोरनिफ्राय नुहुरदोंमोन आरो खोनादोंमोन, दिनैबो गोजान गोजानाव थानाय मानसिफ्रा जोंनि जिउ खुंनायखौ, जोंनि रंजानायखौ, जोंनि गोथार जिउजों दैदेनजानायखौ मानसिफ्रा खोनानो मोनगोन आरो नुनो मोनगोन। आरो बिनि गेजेरजों मानसिफ्रा मिथिगोन नोंनियाव जे गोथार जिउआ दङ, बेखौ मानसिफ्रा नुनो मोनगोन। बेनिखायनो बुंबावदों आंनि अनजाग्राफोर, गोथार जिउनि बिथाया रंजानाय। दिनैबो नोंनो गोजोननाय रंजानायखौ नांगौब्ला गोथार जिउजों नोङो दैदेनजानो नांगौ। बुंबावदों गोथार जिउनि बिथाया रंजानाय। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।